गिबियावनो आंनि YouTube चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आंजों लोगोसे बे समाव दङ गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारि सार दङ। बेजों लोगोसे बिथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। खुलुमबाय। बे समाव आं बिथांजों लोगो हमनायनि मोनसे खारन दं। बे खारना जाहैबाय जोंनि BTR नि बायजोआव थानाय माखासे बर' बिजों फरायसालि दं। नाथाय दिनै बे बर' बिजों फरायसालिनि गायसननायाथ' बहुत बोसोर जाबाय। दा बे मा हालोदाव दङ दा बेखौ गुवारै जोङो बिथांजों जों सावरायगोन आरो नोंथांमोननो मिथिनो नाजागोन दिनैनि नैबे समसिम बर' बिजोङा मा लामायाव दङ। दा बिथांनिफ्राय आं मिथिनो नाजागोन। दा नैबे समावथ' बुंनो थाङोबा बिथाङा सासे दैदेनगिरिबो बर' थुनलाइ आफादनि। बेजों लोगोसे बिथाङा गोलाव समसिम टेलिसाल बड' एमइ स्कुलाव बिथाङा फोरोंगिरि बिबानाव मावगासिनो नङा होमबा? दिनै मावसेयावबो दिनैसिम बेवहाय दरमाहानि खोथा दङ। माने बहुत मिरु जिरु होननानै बुंनांगोन नङा होमबा दिनै बर' बिजोङा। दा बिथांनि माखासे बर' बिजोंखौ लानानै दुखु खस्थ'नि सोमोन्दै एसे नायगिरि बिथांमोननिसिम फोरमायहरदो। गोजोनबाय। थ' बर' बिजोंनि प्रब्लेम बुङोबा अल आसाम बर' बिजोंनि प्रब्लेमा जोबनो थाङा। थेवब्लाबो आं स्पेसियेलि बिथांनि जि सोंलु बे सोंलुखौ नायनानै जोंनि गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जि बर' मिडियामनि जि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ आंनि नोजोराव एबा आंनि जि मोन्दांथि बे मोन्दांथिनि गेजेरजों आं फोरमायनो सानदों। थ' जोंनि बे गलाघाट जिल्लानि बर'नि बिथायाव जुदि जोङो नायोब्ला मोनसे सम बहुद खस्थ'नि गेजेरजों मिरु जिरुयैनो जोंनि बेहाय गलाघाट जिल्लायाव बर'फोरा थावरिना थादों आरो बे थावरिनायनि गेजेरजों बर' हारि हिसाबै गावनि राव थुनलाइखौ मोजां मोननाय जि मोनसे हारि, बे हारि हिसाबै जोङो बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव बर' रावा जाहाथे दिदोमैनो थांना थानो हाथों बे नोजोरखौ लानानै जोंनि जि बर'नि माहारियारि आफादफोर दङ जेरै आबसु, साहित्य सभा, आबुफ, थ' बे गासैबो आरो गोरों गोरा माखासे रायजो राजा बिथांमोना बर' रावा जाहाथे दिदोमै थांना थाथों हिसाबै जोंनि बेहाय गलाघाट जिल्लायाव एबा गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बर' गामियारि जायगाफोराव 1992 मायथाइयावनो बर' मिडियाम स्कुलनि जि प्राइमारि स्कुल LP स्कुल बे LP स्कुलखौ गायसननानै होनाय जादोंमोन। थ' मोनसे मख'नां बाथ्रा दि गिबियावनो बर' मिडियामा LP स्कुला खाफाल मोजां जोंनि बेहाय गं 15 सरकारि जादों। थ' हिमरमेनो फैयै 1996 मायथाइयाव बर' मिडियाम हिसाबै जि गेजेर फरायसालि नांगौ हिसाबै गेजेर फरायसालिखौ गायसननाय जादों। गासै गंथाम फरायसालि दङ जेरैबायदि तिलिसाल बर' बिजों गेजेर फरायसालि, दयां हायेन बर' बिजों गेजेर फरायसालि आरो जयपुखुरि बर' बिजों गेजेर फरायसालि। थिग बिब्दिनो बे फरायसालिफ्रा 1996 मायथाइनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो फुलफिल फोरोंगिरि हिसाबै आरो बै समाव फरायसा फरायसुलिनि जि बिबां बे बिबाङाबो इतिमধ্যे मोनसे साफिसियेन्ट मोनसे लेभेलाव दंमोन। थ' फैयै हाइ स्कुलबो गोनांथि जानानै फैदों। थिग बिब्दिनो जयपुखुरि जायगायाव गंसे हाइ स्कुल बर' बिजोंनि मोनसे गायसननाय जादों। थ' बिब्दिनो फोरोंगिरि बिथांमोना गावनि जि बर' रावनि दिदोमै थांना थानायनि जि नोजोर बे नोजोरखौ लानानैनो गावसोरनि न'खर एबा गावनि थाखा फैसानि फारसे सिन्था खालामालासिनो सेक्रिफाइस हिसाबै रां बान्था एबा दान बान्था मोनालासिनो कन्टिनिउ गावनि जि बिबान फोरोंनायनि बे बिबानखौ मावबोगासिनो दङ। आरो ओरैबायदि मोनसे अलखद सम जादों जाय माखासे फोरोंगिरि बिथांमोना जेरैबायदि गावनि न'खरखौ गारनानै मोनसे समाव बे फोरोंगिरि बिथांमोना हाबा जायालासेनो मोनसे गावनि बेचेलर हिसाबै बिथांमोना खामानि मावफुंनाया एसेबां खस्थ' मोनाखैमोन। नाथाय जेब्लानाखि समनि बोहैथि मोनसे समाव बिथांमोना न'खर दानो गोनां जादों, न'खर दानानै फरियाल बांबोबाय। थिग बिथांमोननि जि न'खरारि जि माखासे थासारि एबा जि मोनसे थाखा फैसानि गोनांथि जानानै फैयो, थ' बेफोरखौ बिथांमोना गावनि
फरायसालिनि फरायसाफोरखौ फरायसुलि बिथांमोनखौ गावनि फिसा हिसाबै बा हारिमायारि जि हारिनि जि मोनसे साननाय मोनसे थानाय हिसाबै बिथांमोना फोरोंनाय जि हाबाफारि बेखौ थाद'आलासिनो लांगासिनो थादों आरो बिब्दिनो गावसोरनि फरियालनि गेजेरजों एबा माखासे थाखा फैसानि जेंना जेंसिखौ नेवसिनानैब्लाबो जोंनि बे गलाघाट जिल्लानि जि माखासे बर' गामियारि जायगा दङ फरायसा फरायसुलि बिथांमोना जिखिनि फैगासिनो दङ थ' बिथांमोनखौ मोनसे सुबुं सम्पद दानायाव बिथांमोना गावखौनो सेक्रिफाइस खालामदों। आसा फारियो दिनै फैयै फैयै जोंनि बर'नि गेजेराव गोबां माखासे गोरोबथा जालांबाय। थ' नैबे थांनाय 2020 मायथाइनि 17 जानुवारियाव जि मोनसे बड' थार्ड एकर्ड बर्ड पिस जालांबाय। थ' बे मोनसे क्ल'जाव जि 6.3 बे 6.3 नि क्ल'जनि बायदिब्ला BTC नि आन्दाराव थानाय आरो आउट अफ BTC आव थानाय जि माखासे बर' मिडियाम बे बर' मिडियामा उइदाउट कन्डिसन जेबो समस्या गैयालासिनो प्रभिन्सियेलाइज जानायनि जि मोनसे राहा लामा दङ। थ' बेखौ नोजोर बोनानै जोंनि हारिमायारि आफादफोराबो मोनसे गोजोनथाव मोनसे खौरां हिसाबै बेखौ लादोंमोन आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो गोबां समनिफ्राय दुखु खस्थ'नि गेजेरजों बे फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनाय जि मोनसे गोसो बे गोसोआ एसे दिथा जानानै फैदोंमोन। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दाख्लै बावैसो रुनुज पेगु शिक्षा मन्त्रि आसाम सरकारनि बिथाङा ओरैबायदि मोनसे रोखा फोरमायलांबाय जे आसाम सरकारनि जि मोनसे केबिनेट डिसिसन मथेब्ला बेहाय कुनु एमेन्डमेन्ट खालामनायनि जेबो राहा गैया आरो लोगोसेनो कुनु प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जेबो लामा राहा गैया। थ' बेखौ माखासे ससियेल मिडियानो जा बा निउसआनो जा बे बाथ्राफोरखौ मिथिनानै जोंनि माखासे बर' बिजोंनि जि माखासे फरायसा फोरोंगिरि बिथांमोन दङ भुक्तभोगि बिथांमोना थ' बिथांमोना गोबां मोनसे सुंखिनानै फैदों। थ' बेखौनो मोनसे हारिमायारि एबा एबसुआनो जा बा NDB मोनब्रै गटानो जा बा UBPआनो जा जाय माखासे सेक्रेटारियेट आफाद बे सेक्रेटारियेट आफादफोरा जाहाथे बर' बिजोंनि सायाव एबा राव थुनलाइनि सायाव जौगानायनि बेलायाव नोजोर बोनानै जाहाथे नैबे 6.3 नि गेजेरजों जोंनि BTC नि सिंनि थानाय लोगोसेनो PTR नि बायजोआव थानाय जि माखासे बर' मिडियाम फरायसालिफोर दङ LP स्कुलनिफ्राय लानानै कलेजसिम थ' बे फरायसालिफोरखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामहोनानै जाहाथे इयुननि जि माखासे जोलै जोंनि बर' हारिनि फरायसा फरायसुलिफोर दङ जाहाथे बिथांमोनखौ जाहाथे फरायनायाव जौगा थाखो लानायाव जाहाथे हेफाजाब होयो आरो लोगोसेनो आङो दिनै गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे मावथि हिसाबै आङो बेखौ रिकुवेस्ट खालामगोन BTR गभर्नमेन्टआनो जा बा जोंनि स्टेट गभर्नमेन्टनि जाय माखासे बिबानगिरि बिथांमोन दङ आरो जोंनि बुंनो थाङोबा नैबे सरकाराव जोंनि बर'नि गेजेराव जि माखासे दैदेनगिरि सरकारनियानो जा बा BTC गभर्नमेन्टआनो जा जोंनि हारिमायारि आफादनिफ्रायनो फैजोबनाय थ' आङो आसा फारिगोन जे बिथांमोना नैबे 6.3 नि गेजेरजों जोंनि बे बर' मिडियामनि जि मोनसे अलखद थासारि बे थासारिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै जाहाथे नैबे फोरोंगिरि बिथांमोननि गेजेरजों जोंनि फैबाय थानाय बर' हारिनि जि माखासे फरायसा फरायसुलि बिथांमोना जाहाथे खाबु मोननो हायो बेखौनो बुंनानै आङो जिरायथ'बाय। गोजोननाय थाबाय बिथांसिम बिथांनि फ्राय जोङो मिथिनो मोनबाय गोबां दुखु खस्थ'जों सैनांनाय बे जोंनि बर' बिजों होनांगोन जिहेथु दिनै आं बिथांनि सारनि माने फरायसालियावनो आंनो फरायलांनाय नाथाय दिनैसिमबो बे मोनसे समस्याया समाधान जायाखै आरो बुंनो थाङोबा बेनो बे जानानै दं नङा होमबा मोनसेबो माने थाइसेबो रां बिनि मोनाखै गोबाव बोसोर जाबाय दिनै आं बिथांमोनखौ सारमोनखौ आं लोगो मोनफैफिनदों आसा सारा जेनेबा बेवहाय टेलिसाल बे बर' बिजों फरायसालियाव बेसेबां बोसोरसिम दा बिना माने बेथन मोनालासिनो फोरोंगासिनो? आङो गिबियावनो गलाघाट जिल्ला बर' फरायसा आफाद आरो सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबाव सम आङो दैदेनगिरि हिसाबै आङो मावबोदों खमैबो आङो 19-20 इयार्ससो आङो समाजनि
जि माखासे जोंनि गुबुंले माखासे समाजारि थासारि दंमोन बे थासारियाव गोबां मोगा मोगि जाबोदों थ' बिब्दि फैयै फैयै आङो 2000 मायथाइयाव नैबे तिलियासाल बर' बिजों गेजेर फरायसालियाव आङो फोरोंगिरि हिसाबै हाबजेनो आरो बे हाबजेननायनिफ्रायनो आङो गावनि जि मावनां खामानि जि फोरोंनाय जि मोनसे खामानि बेखौ फरायसाफोरनो जिखिनि आङो हागौ बेखिनिखौ आङो थोंजोङै होनो नाजादों आरो दासिमबो होगासिनो दङ बुंनो थाङोबा आङो 2000 निफ्राय दिनै 2022 जाबाय थ' बे गोलाव समाव आङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो हारिखौ मोजां मोननाय हिसाबै आरो रावखौ मोजां मोननाय हिसाबै आङो गावखौनो गाव दासिमबो इसेबां गोबाव सम मावदों होननानै आं साना नाथाय उनफिनथिनानै जुदि नायोब्ला आं गोबाव सम बे फरायसालियाव हाबनानै मावसोमनानै दङ आरो मोनसे आसा दङ जे बर' रावा जुदि जोङो बेहाय गलाघाट जिल्लायाव बर' मिडियामा जुदि थैलाङोब्ला जोंहा मोनसे दुखु नांगोन आरो दुखुआ बेल' नङा जे हारि हिसाबै जोङो बेहाय थांना थानायबो मोनसे अलखद सम जानानै फैगोन आंहा मोनसे दुखु नां मोनसे बिब्दि गोसोआव फैयो जुदि बे बर' मिडियामफोरा जुदि थैनानै थाङोब्ला जोंनि बर' रावा अकल न'खर न'खर सावरायबाय थाब्ला बा रायलायबाय थाब्लानो बे थांनानै थानाय नङा थ' जोङो बर' रावा जुदि थांनानै थानांगौब्ला बे बुहुमाव मोनसे जुदि जौगा थाखोनि जुदि राव हिसाबै जुदि थांना थानांगौब्ला बिजोङा निस्सय बेयो थांना थानांगोन मोनसे बाथ्रा दङ जे जेसेबां जौगा थाखोनि थुनलाइयानो जा बा जेसेबां जौगा थाखोनि रावानो जा जुदि बे रावखौ जुदि बाहायनाय मानसि गैयाब्ला बिजों जुदि गैयाब्ला बे रावा गोबाव सम थावरिना थाया मोनसे बिदिन्थि हिसाबै जों बुंनो हायो गोदो समनि मोनसे बाथ्रा जे संस्कृत रावा मोनसे समाव गोबां मोनसे जौगा थाखोनि थुनलाइ एबा रावमोन नाथाय फैयै फैयै मोनसे समनि फाखनाव गोग्लैनानै बे रावखौ बाहायनाय आरो बिजोंनि जि मोनसे हाबाफारि बा आयदाफारि बे खमायलांनायाव बे गोजौ एबा जौगा थाखोनि जि संस्कृत राव बे रावा गोमालांनायनि लामायाव थिग बिब्दिनो नैबे जुदि जोंनि बर' रावा एबा थुनलाइया ओरैबायदि मोनसे बोहैथि लामाजों ओरैबायदि जौगालांदों थ' बे रावा जेब्लानाखि जोंनि बे गलाघाट जिल्लायाव जुदि मिडियाम हिसाबै जुदि थांना थायाब्ला गलाघाट बायदियाव बर' बिजोंनि थैनायजों आरो बर' रावाबो थैलांनायनि लामायाव दङ थ' जुदि बर' रावा जुदि थैलाङोब्ला बेहाय जि माखासे बर'नि हारिमायारि दङ जेरैबायदि आबसुआनो जा साहित्य सभायानो जा बा आबुफानो जा थ' बेफोर थानायनि जेबो ओंथि गैया मानो होनोब्ला जुदि रावानो गैयाबा दिनै राव गैयाब्ला गाननाय जोमनायाबो थानाय नङा दिनै जानाय लोंनायनि हाबा आयदाफारिफोराबो जुदा जुदा जालांबाय थागोन रायलायनायनि आदब खायदाफोराबो जुदा जुदा जालांबाय थागोन थिग राव जुदि जोङो बाहायनाय गैयाब्ला बिजों जुदि गैयाब्ला जोंनि जि मोनसे सेन्टिमेन्ट हारिनि जि मोनसे सेन्टिमेन्ट बे खमायनो खमायलांगोन आरो बिब्दिनो मोनसे समाव जोबस्रांलांनायनि लामायाव थागोन थ' बेनिखायनो आङो आसा फारियो जे राव थाब्लासो हारिमु जोंनि राव थागोन हारिमु थागोन आरो बिजों थाब्लासो जोंनि रावा थांनानै थागोन आरो रावा थांना थाब्लासो जोङो जोंनि थुनलाइखौ जोङो जौगालांनो हागोन आरो बे थुनलाइनि गेजेरजोंनो सारा बुहुमाव जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनो हागोन होननानै आङो सानो थ' बेनिखायनो आङो आसा फारियो नैबे समावब्लाबो गोबां खस्थ' जारलानि गेजेरजों जोङो नेवसिनानै फैबाय फैयै फैयै जोङो गोबां मोनसे सिमां नुनानै जोङो फैदोंमोन आरो बे सिमांफोरा बायफ्लेलांबाय थेवब्लाबो बायफ्लेलांनायनि गेजेरजोंबाबो आङो पजिटिभलि बा दाजाबथायारि गोसोजों आङो सानो जाहाथे इयुननि जि माखासे जोंनि बर' जि माखासे फोलेर जोंनि बेहाय गलाघाट डिस्ट्रिक्टआव दङ थ' बिथांमोना जाहाथे जोंबायदि सेक्रिफाइस खालामालासिनो मोनसे गोदान मोनसे जिउनि लामानि गेजेरजों बर' हारिखौ जेरैबायदि दैदेनलांनो हागोन इजिलि बेखौ आङो सानो थ' बेखौ साननायाव दिनैनि आउट अफ बिटिसिआव जि माखासे जोंनि राजनिति जि मोनसे प्लेटफर्म राजखान्थिनि जि प्लेटफर्म BKWC बे BKWCनि जि माखासे दैदेनगिरि थ' बिथांमोनाबो बर' हारिनिनो मोनफा मोनफा हारिमायारि आफादनिफ्राय फैबोनाय मानसि बा BTC गभर्नमेन्टनि जि माखासे आथिखालाव दैदेनगिरि दङ थ' बिथांमोनाबो मोनफा मोनफा हारिमायारि आफादनिफ्रायनो फैनाय मानसि थ' निस्सय बिथांमोनाबो बिनि सायाव गोबां नलेज दङ आङो बिथांमोनखौ साजेसन होनो सानाखै थ' बिथांमोना जिखिनि दा हाबाफारियाव मुखुब जानानै दङ दा बिथांमोना गावनि हारिखौ
गावनो फोथांना लाखिनायनि मोनसे स्कप मोन्दों आरो बे स्कपखौ बिथांमोनाबो मोनसे समाव हारिमायारि आफादाव थानानै बिखौनो बिसोरो धरना होदोंमोन बा सोमावसारदोंमोन। थ' बे सोमावसारनायनि जि मोनसे फिथाइ हिसाबै बिथांमोना जि मोनसे स्कप मोन्दों बे स्कपनि गेजेरजों जाहाथे इयुन जेनेरेसना जाहाथे मोजाङैनो सामलायलांनो हायो बा दावगालांनो हायो, गावखौनो सासे बर' हिसाबै सुबुं सम्पद जौगा थाखोनि सारियाव दिन्थिफुंनो हागोननिखौ जि लामा खालामनो हायो बेखौ जाहाथे बिथांमोना नैबे समफारियाव नोजोर बोनानै खामानिफोरखौ मावलांनो थाखाय आङो गुरैनो खावलायनाय थायो। गोजोननाय थाबाय जे बे समाव बिथांनिफ्राय जों गोबां माखासे बाथ्रा जोङो मिथिबाय। जिहेथु बर' बिजों नंमारगौ बिजों नांगोन नङा होमबा? बिजों थांना थायोब्लासो नोंना रावाबो थांना थागोन। जोंनो रावखौ थांना थाहोनो थाखाय जोंनो मोनसे मोजां फरायसालि बेवहाय नांगोन, मोजां फोरोंगिरि नांगोन आरो बेवहाय बेथन होनो हानाय बेफोरबायदि जोङो फोरोंगिरिजों थिसननो हानांगोन। जिहेथु उननि समाव बेनि थाखाय जथेस्थ' राहा लामाखौ लागोन, बिनि थाखाय आङो खावलायहरबाय आरो बेजों लोगोसे आङो खावलायहरनानै नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लाबाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।